ओइ लुलु माथो सिरिथार रावबो गैया नामाथाय दं खोमा दे लिंहरनाय सोरबा दं ना जोंफोर फैदोंमोन र' गोसा गाख्रबहाय होनबासो खोनागोन नों गाख्रबलाय हेलौ सोरबा दं ना बेबायदि खोना आरो होनब्लालाय माथो गाख्रबगासिनो दाबो ओंखारबोआ ओइ बेसेबांसो न'खर दंबावलै आरो होनो 15सो दंबावना औ दङथ' र' आरो जोंहानि साइडथिं थांनो दंमोन माथो औ नोंसिनिथिंबो दंबावो माथो बे खोला खर'थिं न'खरनिसो दंबावोना बेखौ होखांना नोंसिनि थांसैने औ आरो स'खौ थांनो होननाया गोबाव जागोन माबार हैनोसैथ' औहाय माथो ओंखारबोआबो रावबो सोरबा दं ना दासो माथो हरदोंहाय टिभिसो नायनानै दंना उन्दुनासो दं सिदा खोनागोन फैबाय मामोनबा नै जोंफोरा मेथाइ होफैदोंमोन मेथाइ मा मेथाइ गुथाल बिनानावा बेनो खोमा मेथाइहाय रानि गोदै मेथाइ जोंहा लटारियाव गारि मोनदोंमोन ना बेनिनो हर नै राननानै जादो औ गुथाल बायदि नंथारा माथो नुनायाव एसे गुबुन नुयो दे होमबालाय थाथ'दो थांसै औ दे माथो गारिखौल' दिनैबो फाहामगासिनो दाबो हामाखै नामा दिनैनो लांनो हानायबा हामगौमोन आइया गाख्रबगासिनो र' मोजाङै रायज्लायनो र' बिसोरजों नङाबा दैलाय दैलाय खालायबाय थायो बिसोरो आदा गारिया हामाखै नामा फाहामगासिनो र' नायगासिनो दाहाय बेलासिसिम कमप्लिट जानो हानाय गाबोन लांथारनो हाथारगोन औ आदा माबा खालायनाङा दे दिनैनो फाहामथार जेनेबा आं गाबोन लांथारनो हायो आरो एसे प्रब्लेम जागासिनोलै लांनांगौ थाब जागोन गाबोन फुङावनो लांनो हागोन औ बिनिफ्राय बेसेबां नांगौ बिला बेसेबां जागोनथाय बिला जानांगौ 4निफ्राय 5,000सो जानांगौ आरो एसे माइबा माइबि फाहामनो दंबावोना बेफोरजोंबो प्लास जागोन 4,000 5,000 सेस जाबायलै आङो एसेबां फैसायावबो मोननांगौ आंलाय दालाय एसे खमाव जाया नामा आदा ओइ मा बाथ्रा बुंदोंलै फंबाय एसेबां दामि गारि आरो एसेबां खमावनो जायो नामा फाहामनाया 4,500थ' मेक सियर जाखागोन गुबुननिफ्रायथ' बांसिनसो लाजागौमोन नोङो खोथाया माबोरैबा जाबाय माथो दे माबा आदा गाबोन फुङाव कमप्लिट खालामथार आरो ना आं लांफैसिगोन औ आइया गैया होननानै बुंदों र' आइनि गद्रेजनिफ्राय एसे चेक खालायनो फैसाफोर माबा मोनो ना मोनथाय रावबो गैयियावनो नायना लानि एसेफोर माबाफोर मोननो हानाय बे गारि गेरेजावबो एसेबां नांगौ होननानै बुंबाय गारियाबो माइबा माइबि जाजोब्बायनो 5,000सो नांगोननो दा अबाव फैसा मोननो आङो आइनि गद्रेजावबा दंना गैया एसेबो एटिएम आरो फैसा मोननायबा हामगौमोन आरो जेबो मोनाबाथाय सनाबाबो लाना थांगोन आं बिमाजों होखारजागोन आं दिनै आरो गाबोननि गेजेराव जुदि गारिखौ लाबोनो हाया फैगोन सानदेआव थांसै नामा सोलाबगोन औ सोलाबाबाबो सोलाबनाय खालायनोसै आइयाबो लिंहरबाय दङ आरो सुदेम बाजै मोननावबो थांसै खेबसे खबर लानोबो थांनो होनना थांनोनो हायाखै माथो खेबसे थांबोला मोजां मोनगौमोन बिसोरबो औ बिहामजो होमबालाय सनजयनो खिन्थानानै दोन रबिबारैनो थांगोन होननानै गारिखौ जेरावबो लांनो होनाङा आरो भाराबो हरनो होनाङा जागोन दे नों थांगोन ना थाङा आङो थांसै खोमा आंबो थांनो लुबैबाय दङ इसिबां गोबाव जाबाय थांनो मोनाखै साब्रैबो थांसै औ दे होमबालाय आं होमब्लालाय आइनो फन खालामनानै खिन्थाना दोननि र' नोंबो होमबा सुदेम बाजैखौ खिन्थानानै दोन थांगोन होननानै मालाय अबावबा थांनोबो हानाय ना खिन्थागोन र' नै दाहायनो खिन्थागोन आं नै आंना मबाइलाव बेलेन्सआनो गैया र' सनजिखौ फन खालायनानै नोङो बेलेन्स सोना होनो होनाय आंनाव मबाइलाव र' होमबालाय फन खालायनि आङो बेसेनिखौ सोनो होनांगौ बे जिअ'निखौ बेखौ मा बेसे जिबि ना मा मोनोथाय जिअ'निया बेयो 150 नामा बेखौनो सोनो हो औ दे आइनि पार्सखौ मोननो र' साला एटिएमबो दं फैसाबो दं बेसे फैसा दंथाय है 3,000ल' दं माथो जायखिजाया 3,000 मोनबाबो जासिगोन दे बाखि गारबोसिगोन आरो ओमफ्राय र' साला फैसाखौ लानांसै एटिएमखौबो लाना थांद' बे एटिएम गांसेनि नाम्बारखौ मिन्थियाना आङो बे एटिएम गांसेनि पासवर्डआ बेसेमोन थाय बारहुंखाया मिन्थिगौ ना मायोथाय आइनि पासवर्डखौ बे एटिएमनिखौ साला रावबो नुयियावनो आइनि फैसाखौ लाना दोनसै आं आइयाथ' फैनानै चेक खालायखागोन मानि बेगखौ सोंब्लाथाय बुंगोन आं लायाखै होननानै आदा रनि नों मानो फैसा लादों मा फैसा लादों आंलाय आंनिसो बे फैसाया थां आंनिसो फैसा बेफोरो मा फैसा लादों नोंलाय मोसौ जाम्बा मा मादैनि बिलाय मादैनिखौ लानो हाया नामा आं मानो खावनांगौ दे मादैनि फैसाखौ मादैया रागा जोंगोन आरो आंखौसो सानगोन अबावबा मादैया मादैनो खिन्थाना होगोन र' आङो गथ' फालतु नालाय
मादैनो खिथानानो खिन्थाबानो नोंखौ होखारगोन आं दान सोबागोन मोनथिखा खिन्थागोन नामा नोङो हो जि खालि खिन्थायो मोनथिखा नोंखौ होखारखागोन आं खोन्थाबानो होखारगोन आं मोनथिखा नोंनि बेमारि बिमाया थैगोन नों खामानि मावनानै फैसा मोनोना जोंनिफ्राय मोनथिखा होखारजाबाथाय नोङो फैसाबो मोनखाला नोंनि बिमायाबो थैखागोन नङा गथ' दिनै नुनाय बाथ्राखौ रावनिबो सिगाङाव दा खिन्थासै खिन्थाब्लानो सेसखा नोङो बुजिना बुजियाखै नों मोजाङै दा जुदि सोङो रनिखौ फैसा लानानै नुदों ना मायो होननानै दा खिन्थासै दे मोनथिखा खिन्थाया दे नङाबा सेसखा नोङो नोंनाव फैसा दं नामा दंबा दाहार हरदो आंनो गैया आंलाय अबाव फैसा मोननांगौ थोद जाम्बि होफिनगोन आङो गाबोननो गैया आंनाव दाखालि बावैसो हरबाय आङो जाम्बिखौथ' जेरावबो खामानि फैया थां ओंखाम संग्रा संनो थां रावबो नुवाबा हामगौमोन होननानै सानबाय बे फटमायासो नुलायबाय खिन्थाया होनना बुंदो र' आइनो खिन्थाबानो बिखौ रादाय औ आयै नै माथो मावनो सानखो दालाय माखौ न'आ औ बे न'आ औ न'खौ लुगोन र' खालायनोबा बेफोरखौ खालायदो माबारैनो नै दाखालिबायो अखा हानाया बै सोनाबनि न'आ दस' बेरायानो सिंथिं हाबसो लांजोब्बाय गोदोजोब्बाय नुवाखै नोङो न' उनथिं नायहैयाखै नोङो गोदोलांजोब्बाय माथो बेराया लासै लासैनो गोदोगासिनो सिंथिं हाबलांना हायाबो गावनाय बायदि जादों एसे हाफोरा गुरै जादोंना दा बायख्लासिगोनसो बियो बारा गोबाव गैला बे साननैसोनि उनाव बायख्लागोन बियो बेखौनोथ' सानदों र' आयै आं न'खौ माबायदि लुनो बेखौनो सानना मोनाखै बेखिनि फैसाजों दा न'सो लुनो ना मालसो बायनो ना मा खालायनो हासो सुख'नो बेनोथ' जा खालायो थाबनो खालाय नङाबा बेबायदि फैसाया आखायाव थाबाय थाया बे गाबोन थाइसे दिनै थाइसे बेबायदि खरसा खालायनानै बे 9 लाख फैसाया एख' नङा गाबोननो जोबलांगोन मोनथिबाय बेनि सायाव आरो गैजारिङि मानसिबावसो हाजारथा बुस्थु बायनो गोनां थायो बायिखायसो दा बेबायदि थाबाय थाब्ला फैसाया जोबलांगोन गथ'फोराबो नै सासे नङा सासे मायबा नङा मायबा मोनसे बायबाय थागोन दा बि होआबाबो गाज्रि मोनगोन हामा मोनगोन माबारैनो न'खौ लुनोबा माबारैनो लुदो माबायदि लुयो नोंहासो दा न'खौलाय सिम्पोलैनो लुनांसिगोन अबावथो फाखानि लुनो हानो सिम्पोलैबाबो लुदो आंनिबा सिंनिखिनिखौनो फाखा खालामनानै बाखिखिनिखौ सानैखौ थरजासो होयोना बेरासो होयो खुन्थाखौ जायखिजाया फाखानि लागाय आरो मोजाङैनो जब्द बायदि जाहाथे देनां माब्लाबा लुलाबायनो हाबाबो लुनो हानाय बायदि बेयावनो औ नों होननाय बायदिनो खालायनोसै बे मोनथामल' रुमखौ बानायनोसै बिनिफ्राय एसेबां न' बानायनो फैसा थोनाय नङा हाखौ सुख'आबालाय थोगौमोन दा हाखौथ' सुख'थारनांगोन बाबा हाखौ सुख'नांगोन हाखौ बेबायदि दोननो हाया मालायनियाव बन्दक दोनबाय थानो हाया माबार सुख'दो 3 बिगा 4 बिगाफोर औ सुख'गोन र' गाबोन रायज्लायनो थांनो नागिरदों आं मानसिजों औ रायज्लायथां माबारै माबाना दोनदो मबाइला नोंसिनिया फैयाखै दाबो फैयाखै आयै ए नै दिसा मोना फैगोन रबिबारै नोम्मानै मोना आबै नोम्मानै नोंसोर मामा दिसा साब्रैजों फैगोन फैगोन बिसोरो औ दहायसो नोंसोर आबैया फन खालामनानै खिन्थादोंमोन होमबालाय समफोरै फैगोन आरो दिनै शुक्रबार ने औ दिसानो दख'ना गांसे बायना होनांगौमोन आयै फैसा मोननायनि जों जेबो होनोबो हाया बिसोरथ' हरबाय थायोआनो जोंहानो औ दिसानो गांसे दख'नाखौनो बायना होनांगोन र' दंखायो मालाय बिसोरहा थेवबो गांसे बायना होगोन र' नोंसोरो दाहाय मबाइलखौ नायबावनो थांगोन नामा थांब्लाथाय दख'ना गांसे लाना फै दखाननिफ्राय औ थांबावगोन र' दाहाय खेबसे माने जों जाय मडेलखौ नागिरदोंमोन बे फैयाखै मबाइला आरो आंनाथ' बारा दामि नङा आं 8,000फोरनिखौ लानो नागिरदों औ जानला मोनला खरसा खालायनाङा फैसाया मोनदों होननानै नोंसोर सानैनि नामाव नोंसोर सानैनि न'आव 20,000 लाबायानो नोंसोर दा फैसा मोनथ'ला आइ दे बेफोरखौ मायबा एमबि दा फैसाफोरा बेबायदिनो खरसा थांजोबगोन आलासि बायला बायसिफोरावनो औ जेबो नांखाला आंनो मबाइलखौबो नाङामोन नाथाय कलेजाव खायसे बुस्थुफोरखौ हरोना शेयार खालायनानै वाट्सएपाव माबायाव लोगोफोरनिफ्रायबो शेयार खालायनाय माबानाय नांगौ औ बेफोरखौनोथ' बुजिनानै आं होनो नागिरदों मबाइलखौ कलेज फरायनाय गथ' नांगौबो ना जायखिजाया जेबो बायथ'नांला आरो नोंसोरो जेबो बिनांला बिया नांथ'ला आरो आंना टिउसननि फैसायाबो नै मोनसिगोनानो खोमा देग्लाय 4,000 नङा 4,000 नङा 5,000 मोनगोन नंगौ जमायना दोनबानो जाबाय फैसाफोरखौ खरसा दाखालाय औ आं मोनब्लानो पस्ट अफिसाव सोना दोनहैखागोन आयै बारसाल' दं एजेमा दं फैसाखौ सोर लांखौ आंथ' बेयाव 5,000 ना 6,000 फैसा दोनदोंमोन गोसोआवनो दंथारो आङो बेखौ नायबाय खोमा बियो रनि शायद मैं चाहूं मा नों आंनि गद्रेजनिफ्राय फैसा बख'दोंमोन नामा मानि बेगनिफ्राय आं दिनै गेस लाबोनो होननानै ड्राइभारनो दोनदोंमोन फैसाखौ 5,000 मानि गेसानो थाब जोबो अबेहाय थांखो बे फैसाया सिलिन्डारा जोबखासिगोनानो गंनैबो जोब्बायानो
दा गंथाम लाबोना दोनफैखानो नागिरदोंमोन आङो। सायादो खोनादोंना खोनायाखै आं मा सोंदों? दे आरे रनि, खोनादोंना खोनायाखै नोङो? फैसा लादों नामा आंनिफ्राय? है मा डिस्टार्ब जानला मोनला बुंलायबाय थायोलै बेलाय। नोंनि रुमाव माथो हाबानो आङो। नोंनि बे गद्रेजनिफ्राय फैसा बख'नो लांलाय मानो लानोसै? मिथिया आं लायाखै। होमबा अबाव थांखो बे फैसाया? आं दोनथारदोंमोनसो, गोसोआवनो दंथारो, गद्रेजावनो दोनदों आङो। सोरबाफोरसो फैदोंमोन नामा इथाय सिखाव थिखाव ना मा? सोर लांखो फैसाखौ? ओइ पद्मा ओजों फैनाय। मोनला नोङो, गैला, बे फैसाया आंनिसो जाबाय। पद्मा, औ मादै। मैया सोरबाफोर गुबुन मानसि फैदोंमोन नामा बायजोनिफ्राय? रावबो फैयाखै दस मादै। रावबो फैयाखै? आंथ' मैया सानसे न'आवनो दंमोन, रावबो फैयाखै। आंनि गद्रेजाव आङो 5,000 ना 6,000 बेबायदि फैसा दोन्दोंमोन आं मानि बेगाव सोनानै। फैसायानो गैया। सोर लांखोथाय? आंथ' गोसोआव दंथारो, आं बेयावनो दोन्दोंमोन फैसाखौ। मादैया मिथिबाय खोमा। मा बुंदों आङो? आंथ' थार बाथ्रा बुंब्लाबो रनि आदाया आंखौ होखारगोन। आं मिथिया मादै, आं नुवाखै। नि अबावबा दोनफ्लांखौसो आंथ' गोसोआव दंथारो बेयाव दोननाय। अबावबा नुदोंमोन नामा नोङो न'फोर साफा खालायनायाव? नुवाखै मादै, आं नुथाराखै। सोर लाखौ होनबा? रनियाबो लायाखै होननानै बुंदों माथो। बारहुंखायाथ' सोङाबा फैसा लाखाया। नि सोरबा सिखावफोरासो हाबखौ। गेटफोरखौ खेवनानै दोन्दोंमोन नामा? खिरखिफोरखौ, दरजाफोरखौ? गेटआथ' बन्द' थाखायो मादै, बेनिफ्राय खिरखि दरजायालाय खेवनाय थायो दिनै। बे फ्लेटआव एसेबां मानसि थायो। बेफोरनो सोरबा लायाखैथ' बे फैसाखौ। सोरबा सिखावानो खालायबाय बायदि मोनदों आं। मिथिला आरो मादै, आंथ' जेनेबा नुवाखैबो रावखौबो, आरो आंथ' खामानिबो मावबाय थायो। सोरबा हाबनायसो नामा मिथिला। आं थाला मारियाखैमोन होनबा। बेखौनोथ' बावगारबाय आं, थाला मारिनाय ना मारिदि। गद्रेजाव माबा माबि दिहुनफ्लांबायबो थायो। मारिनाय ना मारिदि बावलायलांबाय आं। गेससो लाबोनो थाखाय माबादोंमोन आं फैसाखौ। सोर लांमारखौ दे बे फैसाखौ? आंखौसो लादों सानाखैथ' मादैया। आंखौ दाय हमबा हले आं बुंखागोन रनि आदाया लादों होननानै।